खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बड'लेण्ड निउस 24नि जानानै अन्नाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै बड'लेण्ड निउस 24आ दिनैनिफ्राय बेखेवजाबाय एबा गोथारै बेखेवजाबाय एबा नोंथांमोननि खाथियाव दिनै फैबाय। दिनै गोथार जोनोम सान बड'लेण्ड निउस 24नि। बे जोनोम साननिफ्रायनो जागायनो लादों नोंथांमोननिसिम दैथायहरनो रादाब आरो खौरांफोरखौ एबा नोंथांमोननि सेराव थानानै जेब्लायबो हाबा मावलांनो थाखाय बड'लेण्ड निउस 24आ जेब्लायबो साग्रिद जाबाय। नोंथांमोननि खाथियाव थानाय नोंथांमोननि सेराव जानाय जाथायफोरखौ नोंथांमोननि सेराव फोरमायथिनो थाखायनो बड'लेण्ड निउस 24आ जेब्लायबो नोंथांमोननि सेरावनो थाबाय थागोन। बेखौनो थांखि लानानै बड'लेण्ड निउस 24आ जोनोम जादों। देग्लायनिफ्राय जागायनो लादों नोंथांमोननि थाखाय बे बड'लेण्ड निउस 24खौ। बे बड'लेण्ड निउस 24आ जेब्लायबो गोदान गोदान आयदाफारिजों लोगोसे रादाबजों लोगोसे गोदान गोदान आयदाफारि बायदि बायदि बिथिंनि रादाबफोरखौ नोंथांमोननो होनो नाजागोन। जेब्लायबो रायजो राजाजोंनो खाथियाव थाबाय थागोन। दिनै बेखेवजेननाय हाबाफारि दिनै नोंथांमोननिसिम अन्नाय सिबिनायखौल' जासिग्रोबाय। अन्नाय सिबिनायखौ नोंथांमोननो हाजासे जासिबाय। जेब्लायबो नोंथांमोनखौ मोनबाय थागोन बा नोंथांमोननि सेरावनो थाबाय थानो मोनथों, अराय थांनानै थाथों बेखौनो मिजिंथियो। आरो जेब्लायबो गोदान गोदान रादाबनि थाखाय नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड निउस 24खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो कमेन्ट हो, लोगोसे नोंथांमोना शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान रादाबखौ नोंथांमोननि खाथियावनो मोनबाय थानो हायो, नोंथांमोननि सेराव जों थाबाय थानो हायो आरो नोंथांमोननो जे मोजां मोजां रादाबखौ नोंथांमोननो दैथायहरनो हायो। जेब्लायबो जोङो नोंथांमोननि थाखायसो हाबा मावगोन। सोरखारनि खोथाखौ नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोननि खोथाखौ सोरखारनि सेराव फोरमायनो थाखाय जाय बिजों बेनो जाबाय मिडिया। आरो बे मिडिया महरै जोङो बड'लेण्ड निउस 24आ जोनोम जादों वेब पर्टेल एबा पर्टेल निउस महरै। बेनिखायनो नोंथांमोनखौ जोङो जेब्लायबो सिबिगोन, जेब्लायबो सिबिलांनो राहा लागोन। आं नोंथांमोननिसिम गाहाय सुजुगिरि जानानै अन्नाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। फिन नोंथांमोनखौ खावलायो बड'लेण्ड निउस 24खौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट हो आरो शेयार खालाम। जेब्लायबो नोंथांमोननि खाथियावनो जोङो थाबाय थागोन आरो नोंथांमोननो रादाब होनो हाजासे नाजागोन बर' रावै। गोजोन्थों।